हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन भिडिअआव फिन खेबसे बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। ओमफ्राय लोगोफोर फुजा नायनो ओंखारबाय आरो बिदिब्ला नायफोरा नायनो मोजां मोनो, नायलांबाय थादो लोगोफोर। नाय लोगोफोर, ओमफ्राय जों दा मन्दिर खुलुमनो फैबाय आरो बाबुजों आंजो। ओमफ्राय मालाय बिफायाथ' मा आब'आ मालाय नुजाखायानो, भिडिअ नुजानो लाजियो, गन्थङाव गोलावद्रायखौ नुजाखाया इयो फैबाबो माने। नै लोगोफोर, दा पानिपुरि जानोसै, फुजा नायनायजों लोगोसे पानिपुरिबो जानोसै। पानिपुरि जायाबाथ' आंना जाखाया, पानिपुरि जानो मोनबासो मोजां मोनो। पानिपुरियाबो जि गोथावखामोन ना लोगोफोर। ओमफ्राय जानायावनो बिराद जाफ्लांसोबाय आरो जानानै बुंलायनाय मोनबाय आरो आं। बिरादनो गोथाव जाखादोंमोन, टेस्टिनो। उदै बुंलायनाय जाबाय आङो थिगसे मखा मखिनो। बाबुआबो जादोंना पानिपुरि? नायलाय पानिपुरि। लोगोफोर, दा जोङो माने मिथाइ दखानखौ जाफैबाय आरो जिलापि एसे काटा निमखि एसे लाना थांसै फुजानि नामाव। फुजानि नामाव जानो लुगैखायो नालाय जिलापि। ओरैनोबाथ' जिलापिखौ बांसिनानो जानाय जाखाया, फुजाबाथ' जानाय जाखायो, बयबो जाखायो जिलापिखौ।